खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो फेसबुकआव फिन फरायखाबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै जोंबो ओरैनो मोजाङै दंसाबो गेजेरावनो स' दिनैहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आंनि थामिलाव नुनानै दिनैहाय जोङो अमा बिथैजों मुरि गन'जों खालामगोन ओमफ्राय आंजों लोगोसे दं आंनि लोगो सन्जना नार्जारि फैदों जोङो दिनै सानजोंहाय मुरि गन'जों ओमफ्राय संनो नागिरदों नोंथांमोना नायगोन होननानै जों आसा खाबाय माबायदि जाहैगोन जायखिया जोङो गोथावानो संगोन सानैजों मिलायनानै ज'नो संफेरा जों बारा ओमफ्राय दिनै संसै माबायदि जायो नायलांदो नोंथांमोना गोथाव जायोना जाया गोथावानो जानांगौ ओंखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो गासिबो नांगौखिनि जगारखौ जों खालामदोंखाबाय नांगौ बुस्थुफोरखौ चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला इन्टारेस्ट मोनोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दे स्किप खालामनानै चलो जों दा नै संनो थाखाय रेडि खालामगासिनो अर जरायनो थाखाय ओमफ्राय नैबेहाय नायफैबानो जाबाय दा जों नै बेदरखौबो रेडि खालामजोब्बाय नैबेहाय गासिबो नांगौखिनि दंजोबो नैबेहाय अमा बिथै ओमफ्राय नैबेहाय जाबाय नाजों मुरि गन्थ'जों दा नै जों सारायखौ जानगोरनानै लानोसै सारायखौ जानायनि उनावहाय सामब्रामखौ ससेना सामब्राम होसनसै सामब्राम बानलु सेरसै बेसेबांबा गोबां उनावसो दिनै माबा होनलाय अमा बिथै आरो अदाबावथ' संफेरा फार्स्ट टाइम जोङो अराव संफेरा संनायाथ' ओरैनो गेसाव संनाय जायोना बेबो संनाय जाया बांसिनानो संफेरा जोङो बांसिन संनाय जाया ओमफ्राय दिनैहाय जोङो संनो लुबैखाबायमोन ओमफ्राय जानोबो लुबैखाबायमोन बिनि ओंखायनो माबाय आरोना संथायबाय जोङो बनवाटा संसै ओरैनो गेसाव संनाय गेसावसो बेबो सम समसो सामफ्रामबो नङा माबा बुस्थुफोर जानो लुबैबासो ओरैनोथ' संखायाखौनो होनजाबाय बांसिनानो बबेखौबा संनोबो रोंखाया थेवब्लाबो ट्राइ खालामनांगौ ना थेवबाबो ट्राइ खालामो जों थावखौ होनानै लानोसै सारायाबो दुंखाबायमोन थाव खमबाबो गोथाव जाया नालाय ओंखायनो थावखौ एसे बुरजा होनांगौ दा जों सामब्राम सेरनोसै गेदेर जानोथ' बिराद हायो दा जोङो सामब्रामजों बानलुजों होना लाग्रोबाय गासिबो ओमफ्राय बिनि उनावहाय बेखौ नैबे खावसेखौ जोङो मुरि गन्थ'नि थाखाय दोनबाय सामब्राम बानलुखौ जों मोजां एवगोरनानै लानोसै मोजां एवना लानोसै ओमफ्राय बेखौ खावसे मुरि गन्थ'नि थाखाय दोनबाय आरो दा नै अमायाबो दङ नै अमायाबो ओरैनो सोरबा हिर'खौ नुबाय फनफ्राव हमगोरलाबायदो कम्पानि हिर' दा अमाया बेलाय बेनो होनसै जोङो दसे थानानै होनसै अमाखौ होसनसै जोङो
बेखौ दसे खोबनानै दोनसै नैबेखौ हाना लाग्रोसिगोन गंगार दुन्दिया एसे दंलायो अरदाबाव थाब मोनो ओमफ्राय गेसाव एसे लेट जायो आरोना बेहाय अराबो लांनांगौसो नालाय बांसिन दा जोङो संख्रि हालदै होनानै लाग्रोसै जासिगोन दां ना जाथ'सिगोन Đây là một lá lên vào Đang dừng là hạt đây, sống chi nó là dịch vách Em có thể kiểm ra đấy Mà không có sử dụng của nó là một trình Của nó là một trình Đây xin lỗi này Đúng rồi Gật chào, thôi bên đấy Nghe bờ mà bác xuống nè Đây thì chúng ta là làm chơi môi đường này cứ thau ra này chili powder có làm gì thế chili còn gì nữa chili rồi Đấy, năng không rẻ lắm Để cô Yến nó làm chơi cơ thờ Thôi vậy Bar dong jadi itu bar Paguni bar Itu bar agak disini Mama nung dari pelan ini bar Udah mana Nah Paguni bar Udah मेगन गाज्रि जानाय सानाय सुनाय लाबोयो आरो बेखौ दसे खोबनानै दोनसै जोङो दसे खोबनानै ओमफ्राय बेखौ होनोसै थैखौ बेनि उनावहाय दै होनोसै एसे ओमफ्राय दै होनोसै एबार होजासिगोन दां ना औ दैया रानबाय होनांसिगोन हरदो áp gothau khơi lên rồi chả ăn cái gì bay đi được cứ bố ra cái này cái gì này vậy cái điều lấy xe bố đã có gì là ai bị con sông khang này mua gì con sông chơi mua đi con sông xa rồi con sông khang này bố sẽ cầm lại cái này cái gì nữa bố sẽ cầm sấy tao muốn cầm cái này bây giờ mấy đứa đi xem là bạn chắc cái đồ mình sấy xong mà đây दा नै बेदरखौबो फोमोनगासिनो दा 10 मिनिट खालामनानै दोनथ'दोंमोन दा नैबे बोखारसिगोन नोंसोर नायनोसै माहरदो थाव ओंखारबाय ओमफ्राय नै आङो बे मोनथ'नायावनो आं नोंसोर मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों नोंथांमोना सासे इन्टारेस्टेड आरो मोजां मोनोब्ला आंनि मोनसे पेज दङ प्रेसमिता बसुमतारी होननाय नैबेखौ नोंथांमोना फल' खालामहैनो हागोन नोंथांमोना आंनो जायखिजाया नुदों नुवाखै आङो जायखिया देखायना होबाय थेवब्लाबो आङो स्क्रिनाव नैबे सेराव देखायना होगोन नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड फल' खालामनो अननानै फल' खालामबानो जाबाय फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय आङो गोबां बाहायबो भिडिअ हगारगोन फेसबुक पेजावनो गोबां भिडिअ रिल्सफोर हगारगोन आङो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन ओमफ्राय सोरबा जुदि इन्टारेस्टेड बा आंनि पेजखौ फल' खालामनो नोंथांमोना खालामबानो जाबाय जागोन जोङो लायावहाय दिनै फार्स्ट टाइम जागोन जोङो दिनैहाय अमा बेदरखौ गोथाव माबानानै जागोन जों ओंखायनो दिनैहाय जोङो बेखौ खाहैबाय बैहाय खाहैदों जोङो बारियाव बैहाय बारि दङ बारियावहाय खाहैबाय
बायो थाहैबाय ओमफ्राय दा बाहाय जागोन जोङो स' बाहाय जाबा गोथावसिन जासिनो आं खोनादों थ' नै दा जों बेखौ हाना लानोसै संबाबो हानानै संख्रि नांना नाङाखै सानदुं जाबायमोन गासिबो जाबायमोन नायनायावलाय गोथाव नुबाय गोथाव जाखाबाय जाबाय दा एसे नोंसोर लोगो संनांगौ एसे जानोसै जों एसे जानोसै जाखाबाय संख्रिबो नांखाबाय दुन्दियाखौ दा मुरि घन्टआव होदो ini अमाया ओरैबायदि गोथाव जादों माने जों संनायानो गोथाव संखादोंना गोथाव संखादों ओमफ्राय खनसे साखिनायबाय संख्रि नांदोंना नाङाखै डाइरेक्ट नांबाय नामा डाइरेक्ट नांबायबो आरो गोथाव मोननानै आरो जाबावबाय जाबाय एसे जा गोथाव जादों दा एसे गोदौ होबावनोसै एसे मोजाङै माबानो थाखाय जोबाबो खारा ओरैबायदि गोथाव जादों जोबाबो खारा जाब्राय बावसिगोनलै ओंखामखौ औ साराय दुंबाय एबार थाव फुनसै मुरि घन्ट संसै ओमफ्राय माखासे जोंबो हाना लानाया बे दंखायो बुरजा होखादोंमोन नै माबाखौ नाखौ देखाय फैदो नायनानै नोंसो नायनो हागोन नों दा मुरि घन्टआबो नै जोंना जाबाय दा मुरि घन्टआबो जाबाय जोंना रेडि नै सिथाबबायना जानो नै